खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो जों दिनै अल आसाम ट्राइबेल संघ बिटिसि कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय गसाइगाव डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि दैदेननायाव बिथांमोननि बानजायावनो जों दिनै बेवहाय सफैदों बेनो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा 2 नं मायनागुरि गामियाव हाग्रायाव बन लायनो थांनायाव फुंखा बसुमतारी होननाय सासे आगोमा बर' फिसाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांखौ अना खाना नंखाय दाय जाबसिननानै बिथांखौ गावथारनाय जादों थांनाय 28 थारिखआव 28 जुलाइ खालि थांनाय साननै आगोल फुंखा बसुमतारीखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ हाग्रायाव बन लायनो थांनायाव बिथांखौ दंफां खावनो फैदों होननानै बिथांमोना गावथारदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेनाखि EM जेम्स बसुमतारी बिथाङा गावनि स्टेटमेन्टआव बिथाङा बुंदों जे गावलायनाय जादोंमोन गावलायनाय जानायाव गुलि नांनानै थैदों होननानै बेबायदि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नंखाय माने फेक इनफरमेसन रायजो राजानो होनो सानदों गिबियावनो जों बेखौ गोख्रों रावजों जों निन्दा खालामो जों सोंखारियो जे फरेस्ट डिपार्टमेन्ट बायदि मोनसे बिभागा बेबायदि गावसोरनि फरेस्टखौ रैखा खालामनायनि जे डिउटि मावनांगौ बे डिउटियाव हयथ' बिथांमोना 100% बेर्थ जादों बिथांमोना जाफुंनो हायाखै आरो बेखौ मावफुंनो हायैनि बिथांमोनहा नंखाय दाय गैयै सासे सुबुंखौ हाग्रायाव लोगो मोननानै बिथांमोनहा गावथारदों जिउ फोजोबदों बिथांमोनहा बिनि मोन्थाय बिथांमोनहा माबोरै मोनदों आरो बबेनिफ्राय फैदों दा नंखायनो बेखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों बिथांमोनहा बेखौ माब्लाबाबो खालामनो हायामोन जाय खामानिखौ मावनो हाया बिथांमोनहा बेखौनो दिनै मावदों बिथांमोननि थाखाय जों बेखौनो नागिरदों जे बिथांमोनहा बे गावथारनाया मोनसे उच्च पर्यायनि बे तदन्त जानांगौ हाई लेभेलनि बे इनभेस्टिगेसन जानांगौ जानानै जाय प्रकृत दायनिगिरि जाय नंगुबै दायनिगिरि बियो साजा मोनथारनांगौ थारैनो बे जे गावलायनाय जायाखै बेजों बेयो मोनसे बेबायदि संघर्ष जायाखै बेयो रोखा जाबाय बेनि जेबो प्रमान गैया आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि जेबो प्रमानबो होनो हायाखै बियो गोजौ थाखोनि बे तदन्त जानांगौ इनभेस्टिगेसन जानानै बियो दायनिगिरिया बियो गोख्रों साजा मोनथारनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय बिथाङा गावदों आरो जायनि बेवहाय निर्देश दङ जायनि बेवहाय बिथोन दङ बिथांमोना गासिबो दृष्टान्तमूलक माने मख'जाथाव बिथांमोना सास्ति मोननांगौ साजा मोननांगौ आरो लोगोसे फुंखा बसुमतारीनि जे न'खर बिथांनि न'खरा दिनै बोरै सोलिगोन बिथांनि न'खरा जिउखौ बोरै खुंगोन बिथांनि अनजालि बिसि थालांदों एकदम खम बैसोनि आरो मात्र 4-5 बोसोरनि गथ' थालांदों बिथांमोननि जिउ संसारा बोरै जागोन बोरै खुंजागोन बिनि थाखाय नांगौ बायदि कम्पेनसेसन क्षतिपूरणखौ सरकारा होनांगोन जोङो बे कम्पेनसेसनखौ जोङो बुङा जे जों एमाउन्ट बुङा खिन्थु मोनसे न'खरा गार्जेन गैयाब्ला अराय जिउ बोरै सोलिगोन बिनि 100% क्षतिपूरणखौ बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा रुजुननांगोन आरो बे क्षतिपूरणखौ मोनजासे जों सरकारनाव जों नारसिनगोन आरो सरकारनाव जोंनि दाबि थागोन आरो जुदि नांगौबायदि उचित जुदि क्षतिपूरणखौ जुदि अनसुंथाइखौ जुदि सरकारा होआब्ला बिनि थाखाय बिनि हेंथायै ट्राइबेल संघआ जों गसंगोन आरो ट्राइबेल संघआ बिनि प्रतिबाद खालामगोन नांगौबायदि जुदि हेफाजाब होआब्ला क्षतिपूरण होआब्ला फुंखा बसुमतारीखौ 28 थारिखआव गावथारनानै न'खरनो इनफरमेसन होआखै रायजो राजानो मिथिहोआखै बिनि आन्दोआवनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोनसे मुगैथाव साननाय हनाय बिथांमोनहा हयथ' सानदोंमोन बेखौ सासे माने सिखाव महर होनानै हयथ' बिथांनि गोथै देहाखौ हयथ' गारखोमानाय बहाबा गोमानानै थानाय बेबायदि खालामनानै गावसोरनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बोरै बासायनो हायो बेखौनो नागिरदोंमोन नाथाय देशनि नागरिकआ बर'लेण्डआ बर'नि हायावनो बर' फिसाया जोंनि हायावनो जुदि आलाय-आथानि सोरजोंबा गावथारजानानै सिखाव साजायजानानै सोरजोंबा गावथारजानानै सोरजोंबा बुथारजानानै जोंनि बर' फिसाया गोमानानै थाबाय थानांगौ नामा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौनो लुबैदों नामा बिटिसिनि फरेस्ट बिफाना फरेस्ट EMआ सरकारा बेखौनो लुबैयो नामा एसेबां बर' नङै इलिगेल भाबै हाबनानै दङ इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दङ बिथांमोननि सायाव अनाय इनागार बिथांमोना खालामदोंबाबो बिथांमोननि सायाव जेबो फिननाय होनो हायाखै नाथाय बर' फिसाया बन लायनो थांब्लानो दाय साबसिननानै गावथारनानै आरो गावथारनानै खोन्थायालाबा बेखौ ओरैनो खोमानो सानदोंमोन माने फुंखा बसुमतारीया मिसिं जाबाय गोमाबाय होननानै बिथांमोना परिचय होनो सानदोंमोन बियो
जोङो फरेस्ट बिभागखौ हाग्रा बिफानखौ जों बेनि थाखाय जों धिक्कार होयो आरो बेयाव बिथांमोननि मुगैथाव मोनसे साननाय हनाय दङमोन आरो बेखौनो जों बुंनो सानो।